बेहाय एक्चुअली जोङो मोननै केटेगरिनि जों होनाय जादों। मोनसेया जाहैबाय जे साइन्स आरो मेथ्सनि। बे साइन्स आरो मेथ्सखौहाय जोंहा टटेल बाहाय 438 जोंनि बिजाथिजों थिसनदों दिनैहाय। खिन्थु बेयो मोनसे कन्ट्रेक्चुअल बेसिसाव आरो बिसोरखौ 10,000 करि रिमुनारेसन होनानै जों खालामदों। आरो बेखौ मानो थिसनदों होननानै बुङोब्ला बिनि एन्सारा मोनसेल'। जे एक्चुअलि जोंहा माखासे ओरैबायदि फरायसालिफोर दं जे फरायसालियावहाय प्रभिन्सियेलाइज जानाय समावबो साइन्स पस्ट दा क्रिएट जानानै फैयाखै बा बेहाय प्रभिन्सियेलाइज जायाखैमोन साइन्स बा मेथ्सआवहाय। गतिके बे साफार जागासिनो दं, स्टुडेन्टफ्रा साफार जागासिनो दं। ओंखायनो बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय मा जोंहा बबावबा अलरेडि साइन्स मेथ्स दंखायोब्लाबो टिचार दंखायोब्लाबो बेयाव माने इनरलमेन्टआ ओरैबायदि बुरजा थ' बिसोरो माने मेकआप खालामनो हाया। दा बिनि थाखायनो बेबायदि फरायसालियाव जाहाथे जोङो टेम्परारि माने फोरोंगिरि होनानै जाहाथे गथ'फोरखौ माने मोनसे बेनिफिट होनो हायो। थ' बिनि थाखायनो दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ प्रमद बर' सारा बे कन्ट्रेक्चुएल सिस्टेमखौ दिनै खालामदों आरो बेवहाय जोंहा बर' मिडियामावबो होनाय जादों, असमिया मिडियामावबो होनाय जादों आरो बेंगलि मिडियामावबो जोंहा होनाय जादों आरो साइन्स मेथ्स बेबायदि धरन। बे मोनसे केटेगरि। मोनसेया जाहैबाय मा जे जोंहा 6 मान्थस टेट कन्ट्रेक्चुएल टिचार होननाय दंमोन आरो बे आगोलनि गभर्नमेन्टनि दिनावहाय बिसोरखौहाय माने 8,000 करिया माने सेलारि होनानै बिसोरखौ 6 मान्थसनि थाखायल' बिसोरखौ निजुक्ति खालामदोंमोन। खिन्थु बेवहाय मा जाहैबाय जे बेखौ माने एक्सटेनसन खालामबोबाय थादों गोबाव समनिफ्रायनो खालामबोबाय थानानै जोबथारनायाव मा जाहैबाय जे बिसोरो मा होनो बिसोरो माने दाखालि 2023 जोङो माखासे बिसोरखौ रेगुलाराइज खालामदोंमोन। 100 सामथिं आं एक्जेक्ट फिगारखौ बावबाय आरो 173 आरो दंबावोमोन। दा बे 173खौनो दिनैहाय बेखौ रेगुलाराइज खालामदों। गतिके बिसोरखौ जों रेगुलाराइज खालामनो हाबाय आरो आगोलनि गभर्नमेन्टआ जेनाखि 6 मान्थसनि मोनसे एपइन्टमेन्ट होलांदोंमोन बिसोरो आफ्टार एभरि 6 मान्थस बेखौ एक्सटेनसन खालामदोंमोन। बे मेटारा दिनै खिन्थु जोब्बाय। गतिके जों सानो जे टिचार्सफोरनि मेटाराबो जोब्बाय आरो स्टुडेन्टफ्राबो एटलिस्ट बेनिफ्राय एसे साबसिन बेनिफिट मोनगोन खारन बिसोरो जिहेतु रेगुलाराइज जाबाय नङा होमब्ला थ' मोजाङैनो क्लास बिसोरो खालामनो हागोन। साबैसे होनाय जादों? टटेल जोंहा 173 दं बे 6 मान्थस डेटआ आरो बैयो 538 दं टटेल माने बेंगलि एसामिस आरो बर'। बेखौथ' दा सानथ'वाखै, गभर्नमेन्टआवथ' सानथ'वाखै। उनावहाय मा सानो बिनि सायावसो जागोन। खारन जों सानदों मा जे जोंहा माखासे भेकेन्सिबो दंखायो हिसाबै जुदि भेकेन्सिखौ जों फिलआप खालामजोबनानै नेक्स्टआवहाय नङा होमबा नेक्स्टआव जोङो सानदों नैबे इलेक्सननि उनावनो भेकेन्सिफोरखौ दिहुननानै हयथ' जों डिसेम्बर बा जानुवारिनि गेजेरावनो जों आरोबाव टिचार्स थिसनबावगोन आरो बेवहाय जुदि थिसनखांनायनि उनाव जों जुदि रेसनेलाइज खालामनानै जुदि जेराव साइन्स टिचार गैया बेवहाय जुदि जों बिसोरखौ एटाचमेन्ट बा बेबायदि रोखोमनि जुदि जों एडजास्ट खालामनो हायो अब्ला जों हयथ' माने बे 6 मान्थसआ जिहेतुके जों 6 मान्थसनि थाखायल' जों बेखौ खालामदों आरो बेवहायबो जोंहा सर्टेज जायो थ' डेफिनेटलि बेखौ गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन। एलपि आरो इउपिनि आदसा बे मेटारा ओरैहाय जे जिहेतुके बेवहाय जोंहा नर्मेल टेट दङ आरो मोनसेया जाहैबाय सरि डिएलएड जेनाखि दङमोन नङा होमबा बेहाय माने निउसनिफ्राय खालामनाय डिएलएड थ' बेखौ लानानै जोंहा एसे प्रब्लेम जागासिनो दं। जोंनि भेरिफिकेसना जों खालामदों खिन्थु जों दाबो बे भेरिफिकेसनखौ एक्सुवेलि जों खालामजोबनो हायाखै। मानोना बेवहाय एसे जोंहा मा होनो बेखौ साबजुडिसबो जागासिनो दं बे कर्टआवहाय आरो बेखौ लानानै जों एसे गोनो गोथो जादों। जुदिबाबो जोङो बेखौ भेरिफिकेसन दाबो खालामगासिनो दं, जोबाखै। गतिके बे पर्यायाव जोङो दा क्लियार काट जों डिसिसन होनो हाया बेखौ गाबोन बा समफोर बेबायदि होगोन ना होआ बेखौ जों क्लियार काट दाबो डिसिसन होनो हाया। गतिके जोंनि बे जिहेतुके साबजुडिसबो जानानै दं मोनसे नटिफिकेसननि सायाव जों जुदि दा निउसखौ जों एन्टारटेन खालामदों न' डाउट खालामाखै होनाखै जों निउसखौबो जों एन्टारटेन खालामगासिनो दं आरो बिसोरनि भेरिफिकेसना जोंना दाबो जोबाखै। गतिके एमसिसिफ्रा जुदि गाबोन समफोर जुदि नाङोब्ला थ' बे जोंनि थाखाय सम्भब नङा जे जों गाबोन समफोर बेखौ डिक्लेयार खालामनो हागोन। खिन्थु हयथ' एमसिसिनि सायावबो खोथा जुदि एसे डिले जायोब्ला हयथ' जोंनि भेरिफिकेसनाबो जुदि जाहैयोबा हयथ' गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन बेखौ।